बिसोरल' जरा लायो नामा जोंबो लायो आरो नैलाय जों जरा लानायखौ नायनो बिसोर लायो जोंबो लायो नायदो माइनावथि टिक-टिका जोंबो लायो नोंसोरल' लायो आरो जोंबो लायो गोबाव जोंहा 2 मिनिट ला नायदो लोगोफोर माइनावथि नाय टिक-टिका डिस्टार्ब बानायना होदोहाय बुना होलाय थोद थाथों है दिरुं होनदों माइनावथिया माइनावथि खुदुमलायदों किस खालामदों मादो हरदो आरोलाय माया